गोसोआ आंनि ममबाथि बादि गुरैमोन, नाथाय बयबो सावग्लियो। बेनिखायनो आं दिनै अन्थाइ बिखा जानांबाय। आं दुखुखौनो मोजां मोनो सना, मानोना आंनि मोदैजोंसो नोंनि खुगायाव मिनिनाय फैयो। मानसिनि जिउआ दिनै दं गाबोन गैया। मोजां मोनलायो नोंजों आंजों, नांज्लायनानै खुद्रिनानै समखौ मानो हगारनो। जिउ थासान्दै फै सानैबो एसे रंजानानै लानि। गाज्रि दाबुं नों आंखौ, उदखारि दासाजाय नों आंखौ, अन्नानै फंसेल' राव बुं नों आंनो नोंनि गोनांथि गैला। समाय सना नोंनि सेराव सायाबो गोग्लैनाय नङा आंनि।